Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल लोगोफोर आं बिदिनो गिदिं नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे केन्डिडेटफोरजों आं मोगा-मोगि लाबोगासिनो दङ आरो आं दिनैहाय 23 नं देहेरा कन्स्टिट्युएन्सि एबा समिस्टिनि इउपिपिएल हान्जानि जानानै जोंहा मिस्टार जगदीश रामसियारि बिथाङा गेलेगोन स' बेजों जों दिनै माखासे मोगा-मोगि लागोन बिथाङा सिगाङावहाय मा खामानि मावोमोन आरो पलिटिकेलाव मानि थाखाय हाबदों आरो बिथाङा पलिटिकेलाव हाबनानै जुदि देरहायोबा मा खामानि मावगोन आरो दा स्टेटासा माबायदि जानानै दं बिथाङा इउपिपिएल हान्जानि जानानै गेलेदों बेवहाय रेसपन्सा माबायदि बिदि सोमोन्दै जों सावरायनाय जागोन सिगाङावनो आं गिबियाव नोंथांखौ जोंनि बिएम सोदाब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो लोगोसे गोसो गोरबोजों आं बेखौनो मिथिनो लुबैदों कि नोंथाङा पलिटिकेल पार्टियाव हाबनायनि सिगां मा खामानि मावोमोन दिनै बुंनांगोन जि समाव बर' माहारिया बुहुमनाङैनो जे बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बर' जातिखौ बुहुमाव सिनायथि होनो होननानै दुलाराय बर' फरायसा जेब्ला बर' हारिखौ लानानै जेब्ला आन्दलन खालामदोंमोन बड'लेण्डनि डिमान्डखौ लानानै बै समनिफ्रायनो आं जि समाव फरायफुनाय हाइस्कुल सेक्सननिफ्राय लानानै हाई सेकेन्डारिसिम दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै खामानि मावबोदोंमोन आन्चलिक लेभेलाव गोबां खामानि लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय बर' जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जेरैबायदि आन्दलन खालामबोदों बा जेरैबायदि प्रग्रामफोर लाबोदों बेफोराव मैखोमैनो सम मोननायाव खेबसेबो प्रग्रामखौ फेलें खालामा लाबासिनो जातिनि थाखाय हारिनि थाखाय बर' फरायसाजों थाफानानै खामानि मावगासिनो दंमोन स' नोंथाङा सासे एज ए ससियेल वार्कार जाबाय नङा होमबा नोंथाङा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि जानानै नोंथाङा सोद्रोमा हिसाबै हारिनि थाखाय गोबां खामानि मावबाय स' नोंथांमोनाव होनबा हारिनि सेन्टिमेन्ट बा डेभेलपमेन्टनि सेन्टिमेन्टआथ' थाखागोनानो स' नोंथाङा जे पलिटिकेलाव हाबबाय बा इउपिपिएल हान्जाखौ सायख'नानै ना होमबा स' बिनि जाहोना मा पलिटिकेलाव हाबनायनि जाहोना आदसा बेखौ बुंनांगोन जे दिनै हमना ला 2003 मायथाइयाव जेब्लानाखि बिटिसि एकर्ड जाबाय बिटिसिआव मोनसे गोदान राजनितिक दल दादोंमोन नङा होमबा जेटा बिटिसि एसएलसि जानायनि उनाव बै समाव जेब्लानाखि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सुक्ति खालामना फैनायनि उनाव जि दल दादोंमोन बे दल दानायाव बर' रायजो राजाफोरखौ लानानै दादोंमोन नङा होमबा बिपिपिएफ होननाय बै समाव जोङो जेब्लानाखि बिपिपिएफ होननाय राजनितिक हान्जा दलखौ दायो अब्लाना जों राजखान्थि हिसाबै बर' फरायसाजों दंफायोमोनब्लाबो जिथुनिखि जों मोनसे सुक्ति मोनबाय बे सुक्तिखौ मावफुंनो थाखाय मावनायाव हारिनि जिखिनि जेंना आरो समाजनि जिखिनि जेंना एसेब्लाबो जों बेखौ सुंथ'नो हागोन होननानै राजखान्थि हिसाबै जोङो बिपिपिएफ दाजेननायाव जों बेयाव हाबदोंमोन हाबनानै रायजोनि किसुमान समस्याखौ सुफुंनो होननानै खामानि आखायाव लानानै जोङो हाबदोंमोन आरो अब्लाना बै समाव मा जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथाङा सोरनिबा कुटिना थिननो होननांगोन सोरनिबा थिननायाव सोरनिबा बुंनायाव बिथाङा जेब्लानाखि डाबल पि होननाय बिपिपिएफ होननाय बे राजखान्थि हान्जाखौ दाखांनायनि उनावनो 2 माह ना 3 माह जाबायमोन नङा होमब्ला बे समाव बिथाङा सोरनिबा फाव फान्दायनायाव बे डाबल पि बा बिपिपिएफ होननाय राजखान्थि हान्जाखौ नागारनानै बिथाङा सिंगल पि खालामबाय बिपिएफ होननाय दा बेबायदि बिपिएफ होननाय राजखान्थि हान्जा जेब्ला बिथाङा जन्म होयो बेयाव अब्लाना जोङो थाङाखिसै जोङो फार्स्ट दाजेननाय बर' जाथि हिसाबै बा बर' जेंनाखौ सुस्रांनानै मोननाय जे आन्दलन खालामना मोननाय बे माने समस्याखौ सुफुंनो होननानै जोङो दाजेनजेननाय गिबि डाबल पि बा बिपिपिएफ होननाय राजखान्थि हान्जायाव थानानै जों खामानि मावदोंमोन अब्लाना बै समाव जोंनि डाबल पि बा बिपिपिएफनि आफादगिरिया बिथांनि दैदेननायाव जोङो मावबोगासिनो दंमोन दा फैयै बेबायदिनो जेब्ला थांनाय 2015 मायथाइयाव जेब्लानाखि जों गासैबो बिटिसि एरियानि बा जोंनि बर' बे बिटिसि एरियायाव थानाय फिसा फिसा राजखान्थियारि बेफोरखौ सेफायजोबनानै बर' हारि हिसाबै बा जोंनि बिटिसि बाखि हिसाबै खौसे जानांगौ मोनसेल' जानांगौ होननानै जेब्लानाखि सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि डाबल पि आरो जोंनाव दंमोन मोनसे इउटिपिएफ होननाय नङा होमबा दा बेफोरबायदि राजखान्थियारिखौ ज' खालामनानै सेफायनानै जों मोनसे गोदान राजखान्थि दानो होननानै सावरायलायनाय जादोंमोन दा बै समाव बे राजखान्थि हान्जाखौबो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि बर' फरायसा आफाद बायदिसिना जाथि दल मथनफोरखौ लानानै सावरायलायनानै जेब्लानाखि गोदान राजखान्थि दानो होनना सावरायदोंमोन बै समाव दानाय जायाखै बै समाव मोनसे जाथि संगठनफोरनि दैदेननायाव रायलायनायनि गेजेराव जों मोनसे
coordination PCDR होननाय मोनसे जोङो दल संगठननि गेजेराव रायलायनानै PCDR होननाय जों मोनसे राजखान्थि हिसाबै क्रिएट खालामदोंमोन आरो बै हिसाबै PCDR होननानै जोङो जेब्लाखि 2015 सनाव BTC इलेक्सन जायो बेयाव जोंनि PCDR दलाबो केन्डिडेट होनाय जादोंमोन आरो दा बेबायदियैनो जोङो थांनाय 2015 सन BTC इलेक्सनाव PCDR हिसाबै गेलेनाय जादों दा बेयाव जोंनि माखासे किसुमान भुल बुजाबुजिनि गेजेराव जों किसुमान जायगायाव देरहाबोनो हायाखै अनलि जों 7 जन MCLA देरहानो हादों दा बै समावनो जोंनि माबाया राजखान्थि हिसाबै बा जोंनि राजखान्थि हिसाबै समाजा जोंखौ गनायना लादोंमोन आरो जों बै समाव जों जेब्ला 7 MCLA देरहादोंमोन बै समाव जों सरकारखौ दानो हायोमोन नाथाय जों इसेबां भुल बुजाबुजि जानायनि गेजेरावनो जों बै समाव 2015 सनाव BTCखौ दखल खालामनो हायासै दा बुंनांगोन दा बेबायदि बेलायाव दिनैनि 2020 बे 2020नि जे इलेक्सन BTCनि दिनै बेयाव जों रोखाखौ नुबोदों जे 2020 सनाव एबार UPPL दला राजखान्थि जुथि गोदान दाबाय नङा होमबा दा बै राजखान्थि गोदान दल दानाय हिसाबै आरो मोनसे दिनैनि जि BTR सुक्ति नङा होमबा दा BTR सुक्ति जानायनि उनाव जेरैबायदि मोनसे जोंनि BTC एरियायाव मोनसे गोदान सोलायनाय गोदान सरकार जेरै रायजो राजाफ्रा नागिरदों जे मोनसे थामथियारि जि गोरोबथा जानाय बे थामथियारि गोरोबथानि सायाव जेमान जों दाबि दावा खालामनानै सुक्ति खालामनानै मोनबोनाय दफा बे दफाखौ रायजो राजाफ्रा मोगथां महराव मोननो थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा गासैबो UPPL दलखौ मदद खालामगोन होननानै बाथ्रा होदों आरो UPPL दलजों थाफानानैनो रायजो राजाफ्रा गावबा गावनि रायजोनि अभाब रायजोनि जिखिनि उसुबिदा बेखौ सुफुंनो हागोन होननानै बयबो UPPL दलखौ रायजो राजाफ्रा बयबो बजबना लादों आरो रायजो राजाफ्रा बयबो माने UPPLखौ एबार 2020 मायथाइनि BTC इलेक्सनाव जै खालामनानै देरहा होननानै बेयाव UPPLनि सरकार दाखानायखौ खाथां होननानै बयबो रायजो राजाफ्रा गावबा गावनि बुंनायल' नङा रायजो राजाफ्रा बयबो सावरायलायनायनि गेजेरजों दिनै UPPLआव बयबो खौसेयै खामानि मावगासिनो स' नोंथांनि मथेबा UPPL पार्टिया माने देग्लाय सरकार दाथारगोन आरो दाथारगोन आरो बे खाथां स' नोंथांनि समस्ति एबा 23 नं दिहिरा कन्स्टिटिउन्सियावहाय सिगाङावहाय BPF खेबनै देखायबायना ओमफ्राय दा थानायावहाय घनश्याम दास बिथाङा निर्दलीय बा इन्डिपेन्डेन्ट हिसाबै देरहादोंमोन ना ओमफ्राय बेनि गेजेराव बे BPF थांगोन नामा बे थाङा बे इन्डिपेन्डेन्ट जादों आरोना स' ओमफ्राय बिसोर माने सानैनि गेजेरावहाय जाय डेभेलपमेन्ट लाबोनांगौ बिनि गेजेराव नोंथाङा मा बुंनो सानो दा दिनै बुंनांगोन जे जोंनि 23 नं दिहिरा समष्टि हिसाबै जे दिनै BTC जाजेननायनिफ्राय बा BTCआ सरकार खुंजेननायनिफ्राय 17 बोसोर बैसो जाबाय नङा होमबा दा बे 17 बोसोर बैसोआव गामियारिफोराव जेरैबायदि अभाब दंमोन बेफोरखौ दिनै 17 बोसोराव मोनसेबो गामियावनो सिन गैया बुंनांगोन जे डेभेलपमेन्टनि खेथ्रआव समस्यानि खेथ्रआव सुफुंनाय रायजो राजाफ्रा दिनैसिमबो मोननो थाङाखै अभाब गोबां अभाब दं जे बोसोरसेयाव मोनसे गामियाव मोनसे समस्या समाधान खालामबाबो दिनै 17टा बोसोराव मोनसे गामियाव 17टा अभाबा जोबनो नङा दिनै खिन्थु 17टा अभाबा जोबनो गारै मोनसेबो अभाबानो सुफुंजायाखै बेयावनो मेनलि रायजो राजाफ्रा BPF सरकारनि सायाव बांसिन गाज्रि मोननाय सोमजिदों आरो BPFनि जिखिनि लिडारफोर दैदेनगिरिफोर बिथांमोननि स्वभाब चरित्र आरो बिथांमोननि जिखिनि हुदा बे हुदानि सायाव रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया बिथांमोननि स्वभाब चरित्रखौ लानानैनो दिनै रायजो राजाफ्रा गोबाङानो मोनसे समाव बुंनांगोन जे BPF दोलोनि गेजेरफोरा दादागिरि खालामनानै रायजो राजाफोरखौ धमकि दाबि सिगि बुंनानै भटादै खालामोमोन भट होआबा ओरै खालामगोन ओरै खालामगोन न'आव थांनानै बायदिसिना दादैहैनाय बायदिसिना धुमदाखाल खालामहैनाय सोरखौबा माने हमना लानानै सिगिफैनाय बुग्लुंनाय गावथारगोन बुथारगोन होननाय बेबायदि माने बिथांमोननि रायजो राजानि गेजेराव जिबायदि चरित्र खालामनाय जिखिनि हुदा खिथिनाय बेयाव रायजोफ्रा खननैफ्राम बिथांमोननि बे स्वभाबनि सायाव गावखौनो बासायनो थाखाय गिनायजों लोगोसे गावबा गावनि जिखिनि समस्या बे समस्याखौ नुनानैबो बिथांमोननि सायाव खर' दिखांनो हायैयाव बिथांमोननि नारसिननायाव थांनाय खननै ट्रामखौ BPFनो होनानै रायजो राजाफ्रा देरहाहोदों माबा मोनसे मावगोन खोमा होननानै खिन्थु दिनै बिथांमोननि जेबो मावनाय नुयैलाय एबारनि जि गोदान सुक्ति BTR जानाय बेनि सायाव बांसिन फोथायनानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेथुखि जाथि आरो बयनिबो जोंनि BTRनि बा BTCनि बाखिन्दा जेमान जनगोष्ठी दं गासैनिबो समान मोनथाय बयनिबो समान अधिकार
बयनोबो माने समान जौगाथाय होगोन होननानै जिहेतु मोनसे सुक्ति खालामदों नङा होमबा रायजोनि गेजेराव जिहेतु प्रतिश्रुति होदों नङा होमबा बेखौ जाहाथे जोङो बयबो खौसेयैनो थालायनानै बिदा फंबाय बयबो भाइ भाइ नङा होमबा जों जाथिखौ जाथि होननानै मुगैलायबाथ' जानाय नङा होमबा दा जोङो गोजोन नांगौब्ला खौसेखौ लाबोनांगोन शान्ति नांगौबा जों बयनिबो जाथिनि गेजेराव जोङो समान अननाय समान मोनथाय होनो हायोब्ला जों शान्तिखौ मोनगोन नङा होमबा समान माने प्रटेक्सनखौ नांगोन अब्लासो जोंनि गेजेराव गोजोन फैगोन नङा होमबा दा बेखौ नुहुरनानै जिथुखि दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि गुबुन गुबुन जाथिनि दल संगठन बा जोंनि बिटिआरआव थानाय जिमान माने जाथि संगठननि फरायसा आफादफोर दं बिथांमोनजों रायलायलायनायनि गेजेरजों दिनै गोबां गुबुन गुबुन दल संगठननि नेताफ्रानो जोंनि इउपिपिएल दलाव जयेन जागासिनो दं खामानि मावगासिनो दं नङा होमबा आरो फारसेथिं बुंनांगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जिहेतु दिनै राजखान्थि हिसाबै जोंनि इउपिपिएलआव हाबफैबाय आरो लोगोसेनो हाबफैनानै बिथाङा जोंनि इउपिपिएलनि जोंनि सेन्ट्रेलनि आफादगिरि जाबाय नङा होमबा दा बेयाव रायजो राजाफ्रा बांसिन फोथायनाय फैदों आरो बांसिन माने खामानि मावनो गोसो होदों मानो होनबा प्रमद बिथाङा बयनिबो जाथिनि थाखाय रायजोनिल' नङा होमबा सरकारनिबो जानानै गोबां माने मोजां मोजां खामानि मावगासिनो दं बिनि सायाव रायजो राजाफ्रा माने बिश्वास दं नङा होमबा दिनै बिथाङा इउपिपिएलनि पार्टीनि नेता जानानै एबारनि 2020 मायथाइनि बिटिआरनि बे जिथु इलेक्सन बेयाव जुदि देरहानानै सरकारखौ गठन खालामनो हायोबा निश्चय बिथाङा जोंनि बिटिसिआव गोबां खामानि मावोब्ला बिटिआरआव बयनिबो माने समान मोनथाय होनानै बयनिबो जाति जनगोष्ठीनो समान अधिकार होनानै बयखौबो खौसेयैनो खामानि मावनानै लाफानानै जोंनि गेजेराव शान्ति मोनसे परिबेख खालामनो हागोन होननानै बयबो जनगोष्ठीफ्रानो जिमान जोंनि बिटिआरआव जिमान जाति जनगोष्ठीफोर दं बयबो बिथांखौ वेलकाम खालामदों बयबो बिथांखौ बरायदों दा बेयाव बे हिसाबै नायोब्ला माने इउपिपिएलखौ सरकार बानायथारगोन आरो बेबायदि नायोब्ला दिनै बयनिबो जनगोष्ठीनि मोनसेल' खावलायनाय जे जोंनो इउपिपिएल सरकार नांगौ इउपिपिएलनि दैदेननायनि लिडार नांगौ बे हिसाबै इउपिपिएलआव एबार प्रमद बर' बिथांखौ जिहेतुके आफादगिरि हिसाबै मोननो हाबाय दा बेयाव दिनै बयबो रायजो राजाफ्रानो मोनसे गोजोननाय फैगोन होननानै बिथांखियाव आसा फारिनानै दिनै बयबो रायजो राजाफ्रानो इउपिपिएलआव जयेन जानानै खामानि मावगासिनो दं ओके बिनि बेलायावहाय नोंथांनि जायगायावहाय इरिगेसननि सायावहाय आरो बिनि गेजेराव एग्रिकालचार फार्मार्स रोड ओमफ्राय इडुकेसननि सायावहाय इयुथ प्रब्लेम बिनि सायावहाय दा नैबे माने 2005निफ्रायसो इलेक्सन जादों नङा होमबा थ' बेखौ 15खौ हमनाय 17खौ हमनाय नोंथाङा जेरै 17 इयार्स होनना बुंबाय बाट आं बेखौ 15खौनो हमनानै लानोसै मानो होनबा बिपिपि एबा 2005सिम थादों नङा होमबा बिनि उनावहायसो ओरै जादों नालाय बेवहायसो होमबा आङो 2005निफ्रायनो हमसै स' 15 इयार्सनि गेजेरावहाय जि डेभेलपमेन्ट जानांगौमोन बेबायदि नोंथांनि मथेबा जायाखै नामा जायाखै आदसा दिनै हमना ला आं 17 इयार्स होनना बुंनाय बाथ्राया जाहैबाय जिहेतुके 2 बोसोर बिथांमोना इलेक्सन फाथियालाबासिनो इन्टारिम गभर्नमेन्ट खालामदों नङा होमबा बेखौ लायोबा 17 बोसोर जायो नङा होमबा बेखौसो आं मावजेननायनिफ्राय होनदोंमोन आरो दा बै हिसाबै आं बेनि सायावल' बुंदों नङा होमबा जेरैबायदि 17था बोसोराव गामियाव जेरैबायदि अभाब दं बेयाव मोनसेबो गामियावनो मबाथ' बुंनांगोन मोनसेबो माने गामि मोनसेयाव मोनसेबो खामानि जायाखै दा बेबायदि अभाब गोबां दं दा उदाहरन हिसाबै जोंनि दिरा समष्टिया बयनिख्रुइबो गिबिसिन आंखाला जाबाय दै दैया ओरैबायदि उसुबिदा माइलब्रै माइलबा गोजानाव जोङो न'नि खामानि मावनो गारनानै लोंनो थाखाय लोंनायनि दै न'खराव बाहायनायनि थाखाय दै जगायनो बेसेबा लाइन फाथिनानै गोबां टाइमबो थाङो माने दैमानिफ्राय हाखर खुरनानै होनना बुङो बे निजानि बेबायदि हाखर खुरनानै जोङो दै रोगाना दाबो जों जानांगौ दा बेबायदियावनो माने जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबां माने खस्थ' भुगिना दं दा बेबायदि जोंनि जिखिनि बिटिसिनि हाग्रामा महिलारि बिथांनिथ' माने जोंनि बिटिसिनि सिट नङा बिथाङा बेबायदि इमान माने जि माने जों दै लोङाबा जिब जुनारानो जा मानसियानो जा बिफां लाइफाङानो जा रावबो थांना थानो हाया दा बेबायदि माने मोनसे एफा गोदोर समयसाखौ बिथाङा जों मेगन होआखिसै नोजोर होआखिसै बेखौ नुवाखिसै बेनि थाखायनो बांसिन दुखु मोननाया रायजो राजानि गेजेराव हाबदों मानो होनोब्ला बिथाङा आन्दलन खालामनाय समाव जोंनि बे दिरा ओनसोलावनो जिहेतुके जों हाग्राजों नांजाबनाय भुटान बर्डार जोंनिया 23 नं दिरा समष्टियानो जोंनि बिटिसिनि जोबथा सिमा भुटाननि सिमा बेयाव हाजोजों बुंफबना दं दा बेयावनो जिथुनाखि बिथांमोना बड'लेण्ड डिमान्ड खालामदों आन्दलन खालामनानै हाग्रायाव थाखुमादों बिएलटि जाजेननाय समाव बे समाव जोंनि बे हाजो एरियायावनो जोंनि साखाथि फाखाथि गामियाव थानानै बिथाङा आन्दलन खालामदोंमोन
बेसेबा बोसोर जोंनि जायगायाव थानानै आन्दलन खालामनानै बिथाङा थांनाय जोंनि अभाब अभिजितखौ नुखालांदोंमोन दा बेबायदिनो बे बेलायाव रायजो राजाफ्रा सानदोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा जितुके आन्दलन खालामनायाव जोंनाव थानानै नुखालांबाय जोंनि समस्याफोरखौ आरो बिटिसिखौ सुक्ति खालामबाय बे गतिके हाग्रामा महिलारि बिथांनो जों भट होनानै देरहानानै जोंनि रायजोनि जिखिनि अभाब अभिजित दं जों बेखौ बिथांखौनो बुंनानै सुफुंहोगोन बिथाङा जोंनि जायगायाव थाना नुखालांनाय जोंनि अभाबखौ मिथिखानाय बिथाङा जोंनो मावना होगोन बिदि साननानै बोसोर खननै थारमाने बे मोननै ट्राम्स इलेक्सनखौ बिथांमोननो भट होना देरहागोन दा बे बेलायाव दा दिनै रायजो राजाफोरा जितुके अभाब बे अभाबखौ सुफुंना होनो हायै बा सुफुंनो मोनैयाव माने बिथांनि सायाव माने फोथायनाया गैयै जालांदों एसे दुखु मोननाय जादों स' बिनि बेलायावहाय अब्ला नोंथांनि बुंनाय मथे नोंथांनि एरियायावहाय दायो डाइरेक्ट भटआ थांगोन बा एप्रिल नङा होमबा स' जुदि नोंथाङा बे बोसोराव देरहाबायोब्ला नोंथांनि थांखिया मा जागोन जेनेबा हमना ला साफ्रोमबो मानसिनाव ओरैबायदि लक्ष्य बा थांखि थायो जे आं देरहाखांबाथाय आं पावार मोनबाथाय आं नैबिदि खामानिखौ मावग्रोगोन बे जोंनि जायगानि गोबां गेदेरसिन प्रब्लेम जेरै नोंथाङा बुंदों दै समब्लाबो आं नोंथांनि गेजेरावनो बेखौ आं सोंफिननो लुबैयो बेखौ मोनसे कुइसन बानायनानै जे नोंथाङा जुदि देरहायोब्ला जे नोंथांनि फार्स्ट थांखिया मा जागोन जे आं बे प्रजेक्टखौ मावथारनांगौ दा आं मेनलि प्रजेक्टआ जोंनि जितुके जों दिनै इलेक्सन हिसाबै जितुके जोंखौ नमिनेसन फाइल खालामबाय नङा होमबा बे नमिनेसन फाइल खालामनायनिफ्राय जितुके जोंहा दुर्भाग्यबो होनांगोन नङा होमबा जितुके बिश्व नाङैनो हादोर नाङैनो जितु कर'ना भाइरास मोनसे बिजानु साग्लोबसारबाय नङा होमबा बेनि जाउनाव सरकारा मोनसे थांखि लादों नङा होमबा जे जि बिजानुआ दिनै हामनो थाखाय हादोर नाङैनो रावबो सरकारा दिनैसिमबो मुलि दिहुननो हायाखै दा बेनिफ्राय बासिनांगौबा जों बे जितुके कर'ना भाइरास बे बेमारा गुबुननिफ्राय गुबुन सासेनिफ्राय सन्देरो नङा होमबा टाच जायोबा नांजाबोबा दा बेनिफ्रायनो मानसिफोरखौ गावबा गाव जिबनखौ बा रायजोनि जिबनखौ बासायनो थाखाय सुबुं माहारिनि जिबनखौ रैखा होनो थाखाय सरकारा मोनसे आसनि बानायदों नङा होमबा लकडाउन जाहाथे मानसिया ओंखारनानै रावबो गावजों गाव जमा जालायना रायलायनाङा थांलायनाङा ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनानै था बेबायदि होनायनि जाउनाव जितुके इलेक्सनखौ जों टाइम टेबल तारिख खाखाबायमोन नङा होमबा दा दुर्भाग्यबशत बै समावनो इलेक्सन जानो गोनां समावनो बे बेमारा सौफैनानै जितुके लकडाउन होबाय बेयाव जोंबोथ' निस्सय बेखौ मानिना सोलिनांगौ आरो मानिना सोलियाबाथ' जानाय नङा दा इलेक्सननिसाय मानसिनि जिउआ बयनिसायबो देरसिन नङा होमबा दा जिउनि साय इलेक्सना देरसिन जानो हाया दा बेनिखायनो जोङो दिनै इलेक्सना कर'ना भाइरासनि थाखाय जितु फावसायलांबाय बे फावसायलांनायनि गेजेरजों जों दिनै खायसे किसुमान जायगायाव जों प्रग्राम लानांगौबाबो जों माने बे जितुके लकडाउन होनाय बेनि जितु सरकारनि नियम नितिखौ फालिनायनि थाखायनो जों दिनै प्रग्राम लानो हायाखै बारा नङा होमबा केन्सेल खालामनो गोनां जादों थेवबो साफा सानै जेराव जेरैखि लोगो मोन्दों जायखि आंनाव खाफा खानै लिडारफोर दैदेनगिरिफोर गुबुन गामिफोरनिफ्राय फैनानै रायज्लायफैनाय बेयाव प्रत्येकता गामिनि जिखिनि समस्या दं बे समस्याफोरखौ बुजिना लाग्रोनानै आं मेनलि सोरनिया बांसिन मा समस्या बेखौ बुजिना लानायनि उनाव आं जायनिया अभाबा दैनि दं जि गामियाव दैनि अभाबा बांसिन बे जायगायावनो बयनोबो माने बाथ्रा होदों मेन खामानियानो आं देरहाना थाङोब्ला जेरैखि जाया देरहायोबा सरकाराव फैयोब्लाबो सरकारा जोंनि जाखागोन नंगौ नङा होमबा बायसे माबा मोनसे कारनाव नङा होमबा फैयाब्लाबो आं जुदि देरहाना थाङोबा मेनलि फार्स्ट एक नम्बरावनो आं दैनि समस्याखौ मावनांगौ गोबां बाथ्रा स' नोंथांनि थांखिया फार्स्टआव माने बे बिराद इम्पर्टेन्ट नङा होमबा जों जुदि दै मोजां गोग्गो दै लोंनो मोनाब्ला जोंनाव बेमार आजार बेफोरबायदिनिफ्रायनो माने भाइरास बेफोरबायदि जालांनाय बारा सोमजिलांनाय स' होमबा नोंथांनि थांखिया फार्स्टआ मा प्रजेक्टआ दैनि सायाव बिराद गिदिर अभाबथार एकदम दैनि अभाब नोंथाङा थाङोबा सार्भे थांबा नुगोन दाबो साइकेलाव खर'आव हान्दि गिदिर रुजुननानै हिन्जावफोरा रोगाथिंनाय साइकेलाव माने दैखौ खानानै रोगानाय नुगोन नोंथाङा सार्भे खालामोबा नुगोन बे बिराद गोरोन्थि आरोना बे माने बे जायगायाव जुदि थानानै बिथाङा जुदि आन्दलन खालामदोंमोनब्ला बे जायगाखौ बावगारनाया गोरोन्थि जादों दा बेनिखायनो बिनि खिथेर बा बिनि फिननायखौ एबार 2020 मायथाइयाव होगोन होननानै लेखा बुंगासिनो दं जि समाव आंबो एसे आगोलाव बुंदोंमोन नङा होमबा जि समाव बिथांमोना फार्स्ट बिटिसि दाजेननायनि उनाव जोंनि बिथांमोननि लिडारफोर बा बिथांमोननि कर्मकर्ताफोरा मोनसे जिबायदि सभाब खिथिदों होनदों नङा होमबा बे सभाबखौ एसे रायजो राजाफोरा गिनाय सोमजिखांनानै गिनायजों लाबनायजों गावनि जिबनखौ बासायनो थाखाय बिथांमोनाव जबरदस्ति नारसिननायाव भट होना देरहादोंमोन दिनैनि दिनाव बेबायदि बेबस्थाया गैला बिथांमोननाव बेनिखायनो रायजो राजाफ्रा एबार अपेनलि खुलायै गावबा गावनि गोसोजों गावबा गावनि सानना मोननायजों खुलायै जितुके भट होनो मोनगोन
बेनिखायनो रायजो राजाफ्रा बयबो थांखि लादों जे जोंहा हाग्रामा दोलोखौ बे मोननाय पार्टिखौ जोंनिबा जोंनि बिटिसिनिफ्राय आउट खालामगोन गोदान सरकार लाबोगोन बे सरकारानो जाबाय इउपिपिएल आरो इउपिपिएलनि दारैनो जोंनिबा बिटिसिआव बा बिटिआरआव गोदान मोनसे गोजोन बारहावा लाबोगोन होननानै रायजो राजाफोरा थांखि लादों। ओके एनिवे जों दिनैहाय 23 नं देहिरा कन्स्टिट्युएन्सिनि एबा समस्टिनि जा इउपिपिएल हान्जानिफ्राय केन्डिडेट हिसाबै मिस्टार जोंहा जगदीश रामसियारि बिथाङा जोंजों मोगा-मोगियाव दङ ओमफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय बिथांनि जायगायावहाय गोबां गेदेर जेंना बेनो जाबाय दैनि सायावहाय स' बे बिथिंखौ नायोब्ला आरो बेवहाय जों डिसकास बा मोगा-मोगियाव जों सावरायनो मथेब्ला जोंहा फर्मार चिफ बिटिसिनि हाग्रामा महिलारिया बे जायगायावनो बे हाग्रायावनो बिथाङा थानानै आन्दलनबो खालामदोंमोन खिन्थु बे जायगाखौ बिथाङा बावगारबाय बे बिराद दुखुनि बाथ्रा बे दुखुखौ लानानै रायजो राजाफ्रा एबारनि समावहाय माने भटखौ अनलि इउपिपिएलल' होगोन होननानै जोंहा मिस्टार जगदीश रामसियारि बिथाङा इउपिपिएल हान्जानिफ्राय जानानै बुंदों स' गोबां मोजां बाथ्रा आरो माखासे गोनांथि खोथाफोरखौ फोरमायना होनो थाखाय आं नोंथांनिफ्राय गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिबाय आरो लोगोसे नोंथाङा जुदि माने जोंनि पाब्लिकनो मोनसे मेसेज हरनो गोसो दङब्ला बा माखासे बुंनांगौ दङब्ला नोंथांनिफ्राय प्लिज नोंथाङा बुंनो हागोन। बुंनांगौ गोबां बाथ्रा दं जे समस्याफोरा गोबां दं जेंना गोबां दं दा बेफोर जेंनाखौ सुस्रांनांगौबा जों रायजो राजाफ्रा बयबो खौसे जानांगोन रायजोआ लुबैयोबा रायजोआ हास्थायोब्ला मावनो हायै जेबो खामानि गैया रायजोआ नाजायोबा जाय खामानिबो जेबो गैया नङा होमबा दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्राबो सांग्रां जानांगोन आरो रायजो राजाया सांग्रां जानानै खौसे खामानि मावोबा निश्चय बे खामानियाबो जाफुंथारगोन नङा होमबा दा बेयाव आङो बे बाथ्राखौ रायजोफोरनो फोरमायनो नागिरदों रायजो राजाफोरनो जे जोंनियाव दैनि अनगायैबो गोबां जेंना दं जेरै जोंनि एरियाया जोंनि दिरा समस्थिया साख्रिआवला बा गिदिर गिदिर माने खामानि मावनो हानाय माने जोंनियाव सुबुं गैया गासैबो आनएमप्लयड न'खरबा बबेबा गामियाव न'खरनि साफा सानै साख्रिआवला थानांगौ थोजासे नङा दा बै बेलायाव गोबाङानो माने हाजिरा मुजिरा खामानि मावो गोबाङानो न'खराव एसे एला हा थानायफोरखौ खेथि मावनानै जायो दा बे खेथि मावनायावबो जोंनाव दैनि अभाब जेरैखि आं दहायनि आगोलाव बुंदोंमोन जोंनियाव लोंनायनि थाखाय दैनि अभाब अब्लानिया दुब्लियावबो माइ गायनो आबाद मावनो थाखाय दैनि अभाब दा बेयाव गोबां आरो बान्दो दं हाजोनिफ्राय फैनाय दैमा दैज्लां समाव अखा हायोब्ला दै फैयो बुरलां बुरथां दा बै समाव बे बान्दोफ्राबो रायजो राजाफ्रा गावबा गावनि मावनायजोंनो बान्दोनि दैखौ थेनानै लाबोयो बान्दोखौ थेनानै दै लाबोयो खेथि मावो बेयावबो माने गोबां उल्था खुल्था जायो दैया माने एकदम खुरख'लाङो फाग्ला बायदि हुरुदुमा फैयो हुरुदुमा खुरख'लाङो दा बेबायदियाव गोबां गायग्रा फोथारफोराबो खुरख्लानानै उल्था खुल्था जाना दं बान्दोफोरा बायलाजोबना दं रायजो राजा बै आबाद मावग्रा आबादारिफ्राबो गोबां माने दैज्लां समावबो गायनायनि माने हालेवनायनि समखौ गायनाय फुनायनि समखौ दोननांगौ दैनि थाखाय बान्दो खाथिनांगौ दंग'नि बान्दो बायना थांबा बान्दो फैयै फैयै माने लानांगौ जायो दिनै थेना फैया गाबोननो दाउराव अखा बारा होयोबा दैया गुलुं गुथुं फैनानै बे हाजों थेनाय दंफां बिफां लाइफांजों थेना लाबनाय बान्दो नालाय दा बे दैया बारा फैबानो बेबायदि दंफां लाइफांजों होथेनाय हाजों होथेनाय बान्दोखौ सेफायलांफिनो माने दिनै थेफायना फैबाय गाबोन थेनो थांफिननांगौ थेनो थाङाबा बे दैखौबो मोना दा बेबायदियाव गोबां अनेक खस्थ' भुगिनांगौ जायो बेनि गेजेरावहाय इरिगेसननि प्रब्लेम दं लामायाथ' गोबां दं लामाया दिनैसिमबो कासाराबा माने इयाव हाब्रु दैब्रु माने गोजौ गाहाय हाखर दै अखानि दैयानो लामाजों बान्दो दंग' बायदि माने लामा गेजेरजों बोहैलाङो बेयाव माने एकदमबारे लामानि हाखौ खुरख'नानै माने दंग' बायदि बानायो लामा गेजेरावनो गोबां बेबायदि माने गारिफोर थांजाया लामा हान्थिनो दैज्लां समाव बहुद उसुबिदा दा बेनिखायनो जोंनि बे दिरा समस्थियाव गोबां माने समस्याजों बुंफबनाय दा बेनिखायनो आं मेनलि जिथुखि जोंनियाव थांनाय बाराव 2015 सननि जि इलेक्सन बिटिसि बेयाव देरहालांनाय एमसिएलए जायखौ श्याम दास होननाय बिथाङा जिथुखि देरहालांनानै दिनै 5 बोसोर बिथाङा सम मोनबाय बे समाव बिथांनि बे मावनाय मोनसेबो सिन गैया बिथाङाबो जेबो मावाखिसै आरो थांनाय जिथुखि बे 5 बोसोर बिनि सिगाङाव 12 बोसोर जिथुखि बिटिसिनि जोंनि एमसिएलए जोंनि दिरा समस्थिनि देरहालांनाय बिथांमोनाबो जेबो मावाखिसै दा बेफोरखौ नुनानैनो एबार जोंनि रायजो राजाफोरा आरो जोंनि समस्थिनि सुबुं माहारिया गासैबो जनगोष्ठीनि मानसिफोरानो एबार इउपिपिएलजों थानानै इउपिपिएलखौ देरहाहोनानै जों माबा मोनसे रायजो जौगाबोखौ सुफुंनो हागोन खोमानानै आंखौ बिजाथि महरै बिथांमोनानो खावलायदों रायजो राजायानो आंखौ नागिरदों आं हारसिङै केन्डिडेट जागोन होननानै पार्टिनिफ्राय टिकेटबो बिनो थाङाखै रायजो राजाफ्रा गावसोरनो बिहैदों गावसोरनो बिना लाबोदों आरो गावसोरनो आं जानानै खामानि मावगासिनो दं आंनि जिखिनि रायजोनि थाखाय मावबोनाय
रायजोआ जिखिनि आंनि मावनायखौ नुबोनाय बेखौ नुनाय रायजो राजाफ्रा आंनि सायाव माबा मोनसे साननाय फैदों आरो आंनि सायाव साननानैनो बिथांमोना आंखौ ओरैबायदि सहाय खालामगासिनो दं दिनैसिमबो माने बिथांमोना नोंथाङा इलेक्सननि जिहेतुके केन्डिडेट नोंथाङा गावनि लाइनजों जि हागौ माव जों रायजो राजाफ्रा जेरैबायदि पार्टि जाना मावनांगौ जों बेखिनिखौ जों मावगोन जों देरहाथारगोन देरहानाया खाथाम देरहानायनि उनाव नोंथाङा जिखिनि जोंनाव समस्या दं बे समस्याखौ नोंथाङा क्रमे क्रमे जेरैखि जाया माने जोंनि नांगौ जिखिनि समस्या मेजर बेफोरखौ नोंथाङा फारसेनिफ्राय जाहाथे मावफुंजोबो बेखौनो जों नोंथांनि सायाव बिसास खालामनानै नोंथांनो जोङो हगारना होदों बेखिनिनो नोंथांनो जों भट होगोन बेनिखायनो नोंथाङा जाहाथे बेखिनि बाथ्राखौ लाखियो बेबायदि होननानै आंजों सावरायलायनाय जादों आरो बेबायदिनो आंबो बिथांमोननि खावलायनाय लेखा 23 दिरा समस्थियाव केपिपिएलनि बिजाथि महरै दिनै आं टिकेट मोननानै आं केन्डिडेट हिसाबै खामानि मावगासिनो दङ। अके थैंक यू सो मच सारा गोबां मोजाङै एक्सप्लेन खालामबाय बिथाङा पलिटिकलाव हाबनायनि जाहोनावबो पाब्लिकनि दमाव बा पाब्लिकआ बेखौ रिक्वेस्ट खालामनायाव बिथाङा पलिटिकलावबो हाबदों लोगोसे बिथाङा टिकेट लादों स' पाब्लिकफ्रा बेजों अलरेडि सापर्टखा अब्ला बेवहाय कनफिडेन्सखा जे पाब्लिकआनो जुदि नोंथांखौ थिनोब्ला अब्ला देरहानायाथ' खाथां खालाम स' बिनि बेलायावहाय बिथाङा बुंदों गोबां प्रब्लेम दं बेनि गेजेरावहाय बांसिन बुंनो थाङोब्ला जोङो लोंनांगौ जाय गोग्गो दैनि प्रब्लेम जों जुदि लोङाब्ला जों गुबुन खामानिखौ बोरै मावगोन नङा होमबा जों जुदि गोग्गो दै लोंनो मोनाब्ला जों फारवार्ड माने आबादबो मावनो खेथिबो मावनो जाया प्रब्लेम नङा होमबा जों आरो जों गोग्गो दै माने बुंनो थाङोब्ला जों जेरै जानाय आदार समान जेरै गोनांथि बेबायदि दैयाबो गोनांथि नङा होमबा स' बेवहाय बांसिन प्रब्लेम होननानै बुङोब्ला दैनि खेथ्रआव बिथाङा खामानिखौ मावगोन बिनि उनावहाय माने इरिगेसननि सायावहाय लामानि सायावहाय फार्मार्सनि सायावहाय फरायसालिनि सायावहाय बिथाङा खामानि मावगोन होनना बुंदों स' सार जोंनो टाइम होनायनि थाखाय आं गोबां गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय आरो बिनि गेजेरावहाय आं बेखौनो बुंनो सानो कि जोंनि रायजो राजाफ्रा नोंथांखौ जुदि बेबायदि हिसाबै माने नमिनेट खालामदोंब्ला नोंथांखौ भट दारायनो थाखाय नोंथांखौ बोसोन होदोंब्ला बिथोन होदोंब्ला आरो सिटआव फज'दोंब्ला अब्ला निस्सय नोंथाङा देरहागोन खोमा आरो बिनि गेजेराव नोंथांनि खामानि मावनायखौ नुनानै माबा मोनसे इन्सपायार जानानै रायजो राजाफ्रा नोंथांखौ सापर्ट खालामगोन खोमा आं बेनि जानानै दिनैनि बे भिडिअआ हाइलाइट सार स' बे हाइलाइटनि गेजेरजों नोंथाङा बेसेबांखिनि भट मोननो हायो बे फ्यूचारनि बा इयुननि बाथ्रासै स' बेखौनो बुंनानै आं दिनैनि बे भिडिअखौ खुलुमनानै आं नोंथांखौ बरायनाय गोजोन्थों नोंथांनि जिखिनि दिनै इयाव फैनानै आंनि जिखिनि समस्याखौ मिथिनो लुबैनानै बा जोंनि दिरा समष्टि बा 23 नं दिरा समष्टियाव जिखिनि अभाब दं बे अभाबखौ नोंथाङा जिखिनि रिपर्ट हिसाबै जोंनि गेजेराव फैनानै लाफैबाय जिखिनि माने सानलायनाय हलायनायनि गेजेरजों जिखिनि नोंथाङा फोरमायलायनायनि गेजेराव जिखिनि मिथिबाय जाहाथे बेखौ नोंथाङा रायजोनि जानानै मोजाङै माने फोरमायो आं बेखौ आसा थिनानै आं नोंथांखौ खुलुमनाय जासिगोन गोजोन्थों थैंक यू सार